नाय मोनदों डिमाकुसिनिफ्राय बे जोंनि जिरेन दैमारि बिथाङा जे एपिएससि आनजादाव दिनै उथ्रिसारनो हाबाय बेनि थाखाय जोङो डिमाकुसि ओनसोलबासि हिसाबै जों डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय बिथांखौ बरायदों आरो साबायखर बावदों आरो गोजोननाय मोनदों जे देग्लायनि 2022 जि माने एपिएससि आनजाद बे मोनसे खुनु करापसन गैयालासेनो जे दिनै जेनेबा साफा सुफायै जेनेबा रिजाल्ट ओंखारदों आरो बर' माहारिनिफ्राय गोबां माने केन्डिडेटआ बेयाव देरहासारनो हादों आरो बेखौ जों गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बर' बिजोंनिफ्राय जे सासे एपिएससि आनजादाव जे उथ्रिसारनो हायो बेखौ दिनै फोरमान जेनेबा जादों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों डिमाकुसि हिसाबै आरो गासै एपिएससि आनजादाव उथ्रिसारनाय बिथांमोनखौ जोंनिफ्राय कंग्रेसुलेसन बावदों बेखौनो गोजोन्थों। दिनै गोजोन फुंबिलि समनि गोजोननायखौ जोङो दुलाराय बर' सुबुंफोर आरो लोगोसे बयनिसिमबो जोङो बावहरनाय थाबाय आरो दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनसे मोनदों बेनो जे गोजोननायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि डिमाकुसि दख'रानि सिङाव थानाय लथाइपारा गामिनि मानगोनां जिरेन दैमारि बिथाङा एपिएससि एग्जाम जिरायदोंमोन आरो बिथाङा साब रेजिस्ट्रारनि जिथु माबायाव बिथाङा उथ्रिसारनो हादों बा मोनसे देरहासारनायखौ लाबोनो हादों आरो बे खोब जोंनि डिमाकुसि ओनसोलल' नङा सारा बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बेयो मोनसे जोंनि थुलुंगानाय जों बेखौ दिनै फोरमायनानै गोजोननाय मोनबावदों बिथाङा UN ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुल जिथु पश्चिम पटलायाव थानाय बे फरायसालि बर' बिजोंनि फरायसालियाव फरायदोंमोन आरो बिथाङा बेवहायनो फोरोंगिरिनिबो खामानि मावगासिनो दङमोन आरो बे फरायसालियाव फरायनानै फोरोंगिरि मावनानै दिनै बिथाङा सासे देरहासारनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो साफ्रोमबो बर' फरायसा बा जायफ्रा बर' बिजोङाव फरायदों आं बिथांमोनखौबो बेजोंनो थुलुंगानायखौ लानो थाखाय आङो मिजिंथिदों धन्यबाद। गोसोखौ रंजानाय मोनदों आरो गाहामबो मोनदों। बिथाङाथ' फोरोंगिरिबो खामानि मावबाय थायोमोन माखासे खामानि मावनो गोनां जायो बे समाव माबायदि बिथाङा स्टाडिफोरखौ माबायदि खालामनायखौ बिहाथ' स्टाडि खालामनाया बियो जि स्कुलनिफ्राय फैनानै जा सम मोनो बेखौनो एसे खावनानैब्लाबो न'खराव आरो गथ' दोङो बिसि दोङो आरो न'खर सामलायनाय बुहुत खामानि थायो बेफोरखौ जेनेबा बियो खस्थ' खालामनानैबाबो जि सम मोनो उन्दुनायखौ दसे दोनथ'नानैब्लाबो मेंनायखौ दसे दोनथ'नानैब्लाबो बियो बायालासे गावनि जि मावनांगौ खामानिखौ बियो मावफुङोमोन आरो मानसिया फरायनायाव माने बिराद गोसो जिखि जाया बिजाब मोनो बेखौनो फरायो बेबायदि बिहा जेनेबा सिलेबास बिदिनोबो गैया जायखौनो मोनो बेखौनो बियो फरायनानै बिनिफ्राय माने गियानखौ लायो आरो बियो। जिहेतु नुबाय दिनै बर'फोरनि गेजेराव डिमाकुसि ओनसोला जेनेबा दिनै मोनसे बिराद गोजोननाय लाबोदों दा बे हिसाबै रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन जायफोर माने फरायबाय थादों बिथांमोननिसिम आङो बिसेसलि जेनेबा गार्जेनफोरखौ आं बुंनो नाजायो दा जोंनि फरायफुनाय गथ'फोर बा सेंग्रा सिख्लाफोरा जिहेतु जेनेबा आन्दायलाबायनानै दङ दा जेनेबा गिदिर फरायनानै साकरि मोनाब्लाबो माने जेनेरेल बे मा होनना बुङो आर्टस लानानैबो ग्रेजुवेट जानानै बेफोरबायसा APSC आनजादफोरखौ जेनेबा एटेम्प्ट खालामनो हायो आरो दा बिनिखाय जानो साइन्स लानानै जोङो फरायनो हायासै बे नङा खिन्थु आर्टस लानानैबो गोबां सुबिदाफोर दङ जेरै जोंनि बिसायाबो बेबायदि नोंबो माबा लायाखै थेवब्लाबो बियो जेनेबा गावनि नाजानायजों जेबायदि आनजादखौ उथ्रिनो हाबाय थिग बेबायदिनो जोंनि उन जोलैफोराबो बेखौ नायनानै सोलिलांनो हायो आरो जे नाजानाय थायोब्ला जिउआव माब्लाबाबो साक्सेस जेनेबा जानाया थाखायो। बांसिना बुङो बर' बिजोङाव फरायब्ला बेबायदि माने देरहा गिदिर मानसि जानाया खिन्थु नोंथांनि फिसाया जाबाय मोनसे जोंनि थाखाय बिदिन्थि मा बुङो बे समाव बे बिदिन्थि हिसाबै जोङो जेनेबा बर' बा इंलिस बे नङा गोबां इंलिस मिडियामाव फरायनायाबो दिनै बेबायदि उथ्रिनो हायाखै दा मेनलि जेनेबा गोसोनि बोलो बिदि आरो न'खरनि सापर्ट बिदि थायोब्ला बर' बिजों फरायनायाबो जौगासारनो हायो आं बेखौ जेनेबा सानो आरो